दा इउपिपिएलआ जोबोद गोख्रों थांनाय 2015 सननि जे बिटिसि इलेक्शननि रिजाल्ट प्लास 2016 सननि एसेम्बलि इलेक्शननि रिजाल्ट बेखौ नायोबा बर'फ्रा माखासे लांदों आरो बिपिएफआ एसे लांदों बिजेपि एसे लांदों बिसोर जयै गुबुन गुबुन हानजाफ्रा जयै लोगो नांनानै जिखिनि लांदों तो बेखौ बार होनानै जों जेसेबां मोनदों जों सिंगेल लार्जेस्ट बयनिख्रुइबो बांसिन भट मोनदों जोङो बिपिएफनिख्रुइबो बांसिन भट मोनदोंमोन जों नाथाय गुबुन गुबुन हानजाफ्रा भट बोखावजोबनायनि जाउनाव जोङो जेननो गोनां जादों गोबां जायगायाव आरो बिपिएफआ मार्जिन माने नाम्बार लानानै काउन्सिल सालायदों दा 2016आव बिसोर जुदिও देरहादों बे टटेलि बिजेपिनि ब्लेसिं खारन बिसोरो बिपिएफ हिसाबै मोनसेबो सिट देरहायामोन 2016 एसेम्बलियाव नाथाय बिजेपिजों एलाइन जानानै बिसोर ओरैबायदि मोनसे ब्लेसिं मोनदों जे बाहाय 70% भटआनो बिजेपिनि नामाव फैदों 30%ल' बिपिएफनिमोन खिन्थु एबार बे बिजेपिनि वेभआबो गैया बिटिसिआव दा ओंखायनो जोंनि इउपिपिएलनि अबस्थाया जोबोद मोजां आरो जों थांनाय 2016आव जिखिनि भटआ बिपिएफआव गोलैदोंमोन बेनिनो गोबां भटआ जोंनाव गोबां हाराव जोंनाव बिपिएलआव गोलैसिगोन बिटिसि सुक्तियाव मा दंमोन बिटिसि सुक्तियाव डेभेलपमेन्टआ गैया स्पेशल पेकेजआबो गैया बिटिसि सुक्तियाव नेशनेल हाइवे बानायनाय बा पिएमएवाइनि आन्दाराव खामानि मावनायाबो गैया बिटिसि सुक्तिनि पार्ट नङा बेयो बिटिसि सुक्तिया मामोन काउन्सिल बानायनांगौ डिस्ट्रिक्ट मोनब्रै बानायनांगौ आरो बेनिफ्राय कार्बि आंलंनि बर'फोरखौ एसटि खालामनांगौ आरो बेनिफ्राय इडुकेसनेल इन्स्टिटिउसनखौ बानायनांगौ आच्चा दा खोथाया जाहैबाय मा बेयो गासिबो सेन्ट्रेल पेकेजजों फैफाजोबखानाय खोथाया जाबाय नों बेफोरखौ बोरै मावदों दा सेन्ट्रेल फान्डजों लामा फैबाय माबा फैबाय जोङो बबेबा 10टा पइन्टआव सुक्ति खालामदोंमोनब्ला बे 10टा पइन्टआवथ' जों स्टिक थानो हाया 10टाया जाबाय होननानै बाखि दिनाव जोंथ' थांनानै थानांगौ दा डेभेलपमेन्टआथ' गैया खारन दाबो नेशनेल हाइवे 31Cनि साहा ओरैबायदि जायगा दं गोबां जायगानिफ्राय दाबो 20 किल'मिटार गोजानाव माने टेम्प' बा बास गाखोनानै जोङो हस्पिटाल नागिरना फैनांगौ जायो मटर गारि गाखोनो जों न' गुदियावथ' मोनजोबा दाबो एलपि स्कुलफोरनि अबस्थाफ्रा बर' मिडियामनि एलपि स्कुल आरो असमिया मिडियामनि एलपि स्कुल बे गासिबो ओरैबायदि गाज्रि जायनि थाखाय शिक्षानि मानदण्डआ ओरैबायदि गोग्लैलांबाय साख्रि बाख्रि गैया मानसिफोरनाव बेकार जेंनाया बारा जाबाय दा गोदो बर'फ्रा लामा सामायाव अन्थाइ दुख्रुबनायनि लेबार मावामोन खिन्थु दा जाबाय आंखाला बारा जानानै लेबार मावनो ओंखारबोसिनग्रा जाबाय लामा सामायाव लेबारफ्रा बर'फ्रानो बांसिन बेफोरनि सिम्पटमा मा डेभेलपमेन्टआ बे नङा जे बबेबा मोनसे इन्स्टिटिउसन बानायबाय बबेबा लामा बानायबाय बेनो जथेस्थ' नङा मानसिनि अर्थनैतिक अबस्थाया जेबो जायाखिसै थाखाया फैदों हिउज थाखा फैदों नाथाय बे गासिबो मुस्टिमेय मानसि एखे सेलेक्टेड मानसिनि आखायाव हाबहैजोब्बाय बिसोरो सोरबा मिलियनियार बिलियनियार जाबाय हटेलनि मालिक जाबाय साहा बागाननि मालिक जाबाय खिन्थु 95% मानसिया दा जेबो गैया साख्रिबो गैया जायफोर गोदो साख्रि मोनखादों साख्रि मोनैफ्रा दाबो लेबार मावनानै जादों जोंनि अर्थनैतिक अबस्थाया ओरैबायदि गोग्लैसोलांदों दा बेखौ नायनानै बिटिसि सासन हिसाबै बियो साक्सेसफुल नङा आरो टटेलि फेलियर जाबाय आरो बै माखासे लामाफोरा गासिबो पिएमवाइनि आन्दाराव जानाय लामा आइएवाइआव माने दुर्निथि जानाय इभेन जोंनाव दा नेचारेल रिसर्सेसफोर दङ अन्थाइ बाला हाग्रानि सम्पदफोर बे बाहेरायाव थांगासिनो दं लाइसेन्स गैयै कुवारि बानायो गोबां कन्ट्राक्टरफ्रा उइदाउट लाइसेन्स बेफोरखौ साप्लाइ खालामदों दा बेफोर साप्लाइआ सोरबा गुवाहाटियाव बिल्डिं लुनाय तेजपुराव बिल्डिं लुनाय बेफोर इउज जागासिनो दं अन्थाइ बालाफ्रा बेनि रेभिनिउखौ बिटिसिआ मोना सोरनाव थांदों बियो सोरनिबा पकेटाव हाबहैदों दा बेफोरखौ बे नुनानैबो नुयै बादि खालामदों